जायोना नोङो आपेल जायो आपेल गैया आपेल दे दे आइनोबो दे दे बिस्कुट दे आइनोबो दे हारसिं जाना दे दे आइनोबो दे हारसिं जाना हामा दे नोंसा न' रावबो गैया आइदो नोंदोल' दे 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 न'खौ नों न'खौ नेबाय थादो बेखौ नों सुना जादो ओरैनो जाना दैदो सुदो दे थांसै दे थादो नमस्कार मेहुआ ब्लगा दसेम सुसारि आरो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द लोगोफोर आं बिसोरनियाव फैनानै मोनसे भिडिअ बानायखांबायमोन ना नै नायलाय ओरैबायदि दुखुनांथाव दिनै बिमायाबो गैया बिसोरना आं एक्सुवेलि बे न'नि थाखायसो फैदोंमोन बे न'आ माने 2 बोसोर जाबायना आं दा बिसोरथ' कन्टेक्टबो गैया ओमफ्राय आं नै बेखौ लोगो हमनायजों लोगोसे बिसोरनि न'आ जागोन ना जायाखै होननानै आं नायनो फैदोंमोन ओरैबायदि दुखुनांथाव भाई नै दा जोङो आं बेखौनो बुंगोन आरो गासैबो लोगो नोंथांमोना खोनासं नोंथांमोना दुखु मोनगोन ना मोना आं बेखौ मिथिला जों दिनै फांसे थालिर दंफाङा नंगौना नङा फिथाइ थायनानै देबो नंगौना नङा बायनो नागिरोना अब्लाना जों मा खालामो बे थालिर दंफांखौ सुखाङो ना गन होनानै जों माबायो गोलैनो हायै बायदि थालिर फिथाइखौ जों रा होनानै मोनहोनानै जायो नंगौना नङा थिग बेफोरबायदिनो दिनै सोरबा न' गंसेया जोबोर गोरिब नंगौना नङा जेबो उपाय गैया बिफा गैया बिमाल' बिमायाबो मा फैसा थाखा गैया सबजिखौ जेरै हाग्रा बारियाव हाबथिंनानैसो फाननानै माइरं गरसे गरनै बायनानै लाना फैयो ना थिग बेफोरबायदिनि न'खौ जायफोरा मावग्रा बेनि गोसोआव माबायदि सानो आं बेखौ बुंनो हाया नाथाय आं नायनो हाया बेफोरबायदिखौ दा बेफोरबायदि जोङो सासे मा न'खर मोनसे गोलैना थानायखौ जोङो मा जेरै जों थालिर दंफांखौ सुंखाङो थिग बेफोरबायदिसो जों सुंखांनांगोन नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हर जों गोलैना थानाय न'खरखौ जों बर' हारिनि गेजेराव जोङो सोरबा गोरिब गुन्द्रा जों गोलैना थानायखौ जों नायसननांगोन जों बोखांनांगोन नंगौना नङा जों थोंगोर खालामनांगोन जों बिसोरखौ खुसि लाबोनांगोन बिसोर जोंनि बर' हारिनि खामानि नंगौना नङा खादारन बेखौ बिब्दि नुबाय उनथिंथ' बायलायलांबायसो नाथाय थिं गोलैयाखै बा बाटाम गोलैयाखै एसेबां गोबाव जाबाय आं दाख्लैबाबो फैनानै भिडिअ मोनसे बानायबाय जाहाथे भिडिअनि गेजेरजों बै भिडिअआव जेबो बुङाखैमोन जाय मावग्रा आं जेबो बुङाखै आरो जाहाथे मावना होथोल' होनना बुंदोंमोन नाथाय आं सेकेन्ड टाइम फैबाय सेकेन्ड टाइमाव बिनि बिमाखौ लोगो मोनासै बिमाया मैगं खानो थांदों बबावबा आया गैया ना बाबु आया गैया गैया लोगोफोर अब्ला आं दिनै बिसोरनि बिमाखौ लोगो मोनबा आं आरो मावग्रायाबो गामिनिनो जाहैबाय आं माने जाय न'खरा बेनि खामानिखौ मावना लादो आं 101% जाय मावग्रा आं बेनि न'आव थांगोन आं दिनै थांला नेक्स्ट भिडिअआव आङो फैबावगोन बिसोरनियाव फैनानै आं नेक्स्ट भिडिअआव बेनि प्रब्लेमा मानो मावना होआखै आं 100% माने बिसोरनियाव थांनानै बै मानसिनियाव आं कुइसन खालामनाय जागोन आं बेफोरखौ नायनानै थानो हाया मानो होनबा मोजां जायाखै माने मोजां खामानि माबा मोनसे सरकारनिफ्राय पेन्डिं जादो बा मायबा जादो बिसोरनि बिमायाथ' बुंदो बेफोरबायदिथ' जेबो पेन्डिं जायाखै फैसाया फैनाया फैजोब्बाय बेफोरबायदि बुंदो बिसोरनि बिमाया नाथाय आं बै भिडिअनि गेजेराव बैसोरनि बिमाखौ गाज्रि मोनगोन होननानै आङो बुंनो होआसैमोन नाथाय आं जागोनसो सानदोंमोन नाथाय जायाखै नाथाय बे नेक्स्ट लास्ट टाइम आङो बे साननैसो न'आव थानायावनो आं 100% जाय मावदो आं बिसोरनि न'आव थांनाय जागोन आरो आं भिडिअ बानायनानै रायजोफोरनि सायाव हगारनाय जागोन आंखौ गाज्रि मोननांगौ जेबो गैया बाबु माबाखौ लाबलाय ओइ ओंखाम जाबाय नोङो आयौ दावदावनो गस्ला लाबो नों गस्ला गानगोन ना गोजां गोना गोजा नोंखो आयौ नोंनो माबानाय गोजां बोथोराव गाननाय ड्रेस गैगोना गैया गैया आयौ नोंनो आं गस्ला गांसे लाबोदो गानगोन ना दे जोंनिया गान दे जोंनिया होलाय लेखेवना हो गोजां बोथोराव गाननाय दे न'आबो जायाखै न' दिनैखौ गान जोंनिया दे गानलाय गाननो रोंगौ दे गान जोंना दे बोरै नुनायनि नोंखौ दे गान दे दानो गानलाय दे नायनि दे गान बाबु सोना होलाय बाबु नैखि इखिनो नैयाव उनथिं थांगोन दे नैयाव उनथिं थायो दे रोंगोन ना दे गान दे हानांबाय उन्दुनायाव गानना दे हामा जायो दे गामियाव थांबा गान दे माबा आबैमोनखौ एदावनो थांबा जोंहाथ' गामियाव आबैमोनखौ एदावसोयोनो नोंसा गामिनि आबैमोना नोंखौ होनो दख' हाबा खालामना होसिगोन इनो होनना आबैमोनखौ एदावनो थांबा गान जायो दे सोनालाय आबैमोनखौ एदावनो थांबा गान दे लोगोफोर नायनानै थानाया नंना नङा आरो आंनि गासै लोगो नोंथांमोना आंनि इउटुबखौ अनसायो नोंसोर अनसायनायनि थाखायनो आंबो बेफोरबायदि मावनो मोजां मोनो नंना नङा
बिदिनो हाजासे नोंथांमोना आंखौ मोजां मोनोब्ला आंनि खामानिखौ मोजां मोनोब्ला अनसाय नंना नङा जेसेबां हायो आंबो मदद खालामनो नाजागोन नोंगो दे बाबु माबाना हो बा मोजां मोनदों नै दे गसंलायनायनि दे गसंलायनाय ना दे नायनि आयु दे गसं आयु गोलैगोन नामा गोलैयाना दे बाबु मोजां हमनानै खेबसे नायनि बरियाना बरिया नुदों ने नै भिडिअ नाय खालामदों ना नोङो उन्दुनायाव गानना दे गामियाव थांबा गान दे आबैमोनखौ एदन थांबा गान दे नों मा खालामदोंमोन उन्दुदोंमोन मा खालामदोंमोन ओंखाम जादोंमोन ओंखामखौ सोर खुरना होखा आया संना गालांदो आया संना गालांदो ना आयौ अन्थावथावनो जुग्रुलाय बारा गोबावबो संनो हाया ओरैबायदि गोसोआव नाङोना बुंस' हाया लोगोफोर जेब्ला भिडिअ नुनाय आलादा आरो रियेलाव नुनाय बे गोसो सिंनिफ्राय माने राव गैया जायो मा होनना बुंनो ना जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोरा मा दा सासे मानसिनो सोरबा गिदिर गोलाव खामानि हरो नंगौना नङा दा सासे सोरबा गिदिरा उमुगनो न' होथो होननानै आंनो उमुगनो न' होथो होननानै आंनो आंनियाव दायथ' थायो नंगौना नङा माने आंनि खामानिया मा बेखौ मावनो हानाय आरो जाय हरग्रा बेनि खामानिया मा जायनो हरदोंमोन बेखौ बेनियाव फिडबेक लानाय बे मानसिया उमुगनि न'खौ मावना होगोन ना होआखै मानो मावना होआखै प्रब्लेमा बबाव नंना नङा खांबाय हरनायनि उनाव मा रावबो रेसपन्सिबिलिटि होननाय बुस्थुखौनो लाया दिनै सोरबा एमसिएलआ जेनना थांबाय जेनना थांखांनायनि उनावसो मा खालामदो फिल फैदो दुखु गाव दुखु जानाय नंमारगोलै ओरै खामानिया जायाखै आं बुंनो मोनदो सासे मानसिखौ माने इफोरबायदि माबा मोनसे खामानि हरोब्ला नोंसोरो बेखौ फिडबेक लानांगो बे खामानिया बोरै जानाय दिनै न' कम्पिउटारनि जुग लेपटपाव जनानै उमुगा खामानि हरदोंमोन एसां लाख थाखानि बेसां लाखनि जाखो मा दं बेयाव न' गंसे लुना होनानै न' गंसे बहनना बेसेबां थाखा मोनजानो जों बेनि थिं आरो किमसेयाव खै लाख थाखा मोनजानो बेसेबां थाखा मोनजानो न' गंसे मोननायाव बेसेबां दुखु नंगौना नङा बे न' उन्दुयो बेस्राफोरा जेबो गैया नै जिजोबनानै दोङो नै नाय लोगोफोर जिजोबनानै दोङो मा होनदों जेबो गैया नै नाय नोंसोरनो नाय लोगोफोर नाय न'आ जिजोबना दोङो मावग्रा रावबो गैया जेबो गैया न' जेबो गैया नाय बोरै मोनो नायथो नायनानै लाथो नाय जेबो गैया नै जोंफोर बिब्दि जायगायाव उन्दुना फैनाय मानसि बेनिखायनो जोङो गोरिबनि दुखुखौ बुजियो अब्ला आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरोबाव खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आरोबाव लोगो मोनबावगोन थाबैनो आरो गोबां भिडिअ बानायनो दङ